खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव मोजाङै भिउ खालामोबा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बेफोरबायदि कमेन्टआ फैया जागौ जायफोर बिथांमोना कमेन्ट खालामग्रा गाज्रि कमेन्ट खालामबा बिथांमोननि आंनि साबस्क्राइबारबो नंखाया बिथांमोना थाम्बनेलखौ नायनानै क्लिक खालामदों भिडिअखौ नायदों आरो गाज्रि कमेन्ट हरदों आरो बिथांमोना सफा नायदों भिडिअखौ माने डिटेल जोबजासे नायाखै स' आंखौ नुदों आरोखि ओइ बोरमा फान्था ओइ बोरमा फान्था BPF नि मा होनो आङो BPF नि दालालनो ओइ बोरमा फान्था BPF नि दालाल आरे बाबा आं मा BPF नि दालाल जाखो अब्ला नोंथाङा सोरनि दालाल UPPL नि दालाल नङा होमबा नोंथाङा UPPL नि दालाल आं BPF नि दालाल दा नोंथांनो बेफोरबायदि बुंनो हानाय साहसखौ सोर होयो नोंथाङा दिनै राजनितिनि खाथियाव थानानै दिनै आंखौ BPF नि दालाल होनबाय सोरबाया आंबाय UPPL नि दालाल होननानै बुंबाय नोंथाङा माबा फोरमान दं नोंथांनाव माबा प्रुफिट जागोन नोंहा आंखौ BPF नि दालाल होननानै BPF नि बोरमा फान्था होननानै नोंहा सम्पति आरजिनो हाबाय नोंहा आंखौ बेफोरबायदि गाज्रि दालि गोथां होनानै नोंहा मा गोसोआ बिराद दैमुआव थानाय बायदि सान्थि जाबाय नोंहा न'खराव बिमा बिफा नोंनि जिउआ गोजोन जाबाय आंखौ नोंथांमोना जुदि बेफोरबायदि दालि गोथां हरनानै नोंहा जिउआव बिराद गोजोननाय मोनबाय नङा होमबा फ्रि बुरिया सान्थि गोरबो सुलायलायनाय गोजोन होनोनो हानानै नङा होमबा बेखौ ना बुङो जेननाय जाय मानसिया जेननांगौ जायो बिथांमोनासो बेफोरबायदि भाषाखौ रायलायो माने जुक्तियाव जुदि बुंनो हाला बुंनो जुक्ति गैला बुंनो बाथ्रा गैला सो बैफोरबायदि माने मानसिफ्रा बेफोरबायदि गेसाव भाषाखौ बुङो BPF नि दालालनो ओइ बोरमा फान्था BPF नि दालाल yes नंगौ I am the brokers of UPPL and brokers of BPF and I am the broker of Bodo people आङो BPF निबो दालाल आङो UPPL निबो दालाल आरो आङो बर' समाजनिबो बर' सुबुंफोरनि बर' ससाइटिनिबो आङो सासे दालाल बुजिबायना नोंथाङा जेखि माने नोंथाङा जाय आंखौ कमेन्ट बिदि हरो नोंथाङा सोरखौबा थुलुंगा होग्राबो नंखाया सोरखौबा साबस्क्राइब खालामना होग्राबो नंखाया नोङो डिसलाइक होग्रासो नोंसोरो आरो नोंसिनि मेन्टेलिटिया सानफ्रामबो जौ जुवाजों गफबनानै थानानै माने गावखौनो सिनाया नोंसोरो मालायखौबा सिनायनो गावखौनो सिनायाबा नोङो नोंनि बिसिखौबो सिनाया नोंनि फिसाखौबो सिनाया नोंनि बिमा बिफाखौबो सिनायाबा आरो आंलाय बेसेबांबा गोजाननि मानसि आंखौ बोरै सिनायनो नोंलाय आंखौ बोरै सिनायनो नोङो माबोरै सिनायगोन नों दे नों आंखौ सिनायाना आं जाहैबाय मा BPF नि दालाल yes I am the brokers of BPF also the brokers of UPPL and also the broker of Bodo society नायदो लोगोफोर नोंथांमोनानो बुंनो रोङा बिथाङा दि आंखौ बेफोरबायदि कमेन्ट हरबाय BPF नि दालाल BPF नि ब्रकार बोरमा फान्थान आं बोरमा मालै ना होमबालाय आं मानो मानसि बुजिखो आंखौ मानसि बुजियो ना आंखौ मानसि बुजियो ना आंखौ मेन बुजियो ना फाग्ला मानसि थायो बोरमा फान्था नङा होमबा आङो दालाल BPF नि दालालनो अब्ला माबायदि मानसि थाथावो समाजाव नोंथांमोनानो सानदो दे जाय मानसिफ्रा सासे मानसिखौ जेबो मोनसे हमदांनो हायाब्लानो गावखौनो सिनायनो हायाखि गाव मा खामानि मावदों मा मावनो थांगासिनो दङ गाव सोरखौबा थगायना जादोंना गाव सोरखौबा जादोंना आरो जोंथ' भिडिअनि गेजेरजों जों माखासे बाथ्रा बुंगासिनो दङ सोरनोबा इनफरमेसन हरदों सोरनोबा नों मा खालामनो हादोंलै नों दालाल होनग्राया नों मा खालामनो हादोंलै नोंनो हयथ' जानो हागौ गामि सिङाव थानानै मानसिफोरखौ दालाल ओरै खालामनायसो खालामगासिनो दं नोङो आरो सोरखौबा दालाल जाम्बासिन गार बेफोरबायदि सोदोबखौ बुंनो हामालै फंबायमोन नों आंनि बिदानि सोमोन्दो जा ना फंबायनि सोमोन्दो जा ना बिब'नि सोमोन्दो ना बिनानाव सोमोन्दो आं मिथिया गोबां मानसिफ्रा आंखौ गोबां बुङो सोरबाया आंखौ रायगासिनोसो दङ साला UPPL नि दालाल होननानै ओमफ्राय नोंहा BPF नि दालालसो होनलावलायबाय गोदाव सोराव मानसिफ्रा मारैलै नोंस्रा आंखौ BPF नि दालाल होननानै UPPL नि दालाल होननानै मा मोनजायो माबा प्रफिट मोनो नामा ना बिदि बुंनायनि फैसा मोनो नामा होमबालाय आंहा दिनै BPF नि दालालबा BPF नि फारसे भिडिअ बानायबाथाय आंहा BPF निफ्राय फैसा मोनजागासिनो दङ फुरा आंनो हरगासिनो दं हाग्रामा सारा फैसा फुरा लुथिना हरगासिनो दं आंनो प्रमद बर'आ हरगासिनो दं 1 कौटि हरदों
जुदि खौथि हरबाय बर' सारा जे बिपिएफनि बिरोधि बाथ्रा बुंनायनि थाखाय जाम्बा जाम्बा खोथा रायलायग्रा बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुङो बोरमा फान्थाखौ मानो बुंनांगौ मा प्रयजन दङ व्हाट्स द रिजन जाहोना मारे मा जाहोननि थाखाय मा जाहोनखौ लानानै बबे जाहोनखौ नुनानै बबे जाहोननिफ्राय नोंथाङा क्लु मोननानै सुलुंखौ मोननानै आंखौ बोरमा फान्था बुंनो हाखो आं जे बिपिएफनि दालाल जाय साला बोरमा फान्था बिपिएफनि दालाल सोरबाया होनगोन बादामालि मालाबा बिपिएफनि मोजां नुयोब्ला बिपिएफजों सापर्ट जानानै बाथ्रा बुङो मालाबा इउपिपिएलनि मोजां नुयोब्ला इउपिपिएलनि सापर्ट जानानै इउपिपिएलनि बाथ्रा बुङो एकदमबारे बिदिल'सै मानसिफ्रा फाग्लासै जेखि जाया लोगोफोर कमेन्ट हरग्राफ्रा हरबाय थाथोंसै बिथांमोना जुदि गुबुनखौ गाज्रि कमेन्ट हरनानै जुदि बिथांनि लाइफआ जुदि सान्ति जायोब्ला बिथाङा जुदि रां रुफा आरजिनो हायोब्ला बिनि जुदि मेन्टेलिटिया जुदि गोथौ गुवार जायोब्ला आं इसोरनिफ्रायबो आशीर्बाद खालामगोन बोर होगोन आङो जे बे बिथाङा मोजाङै संसार मोनजाथों आरो बिदिनो गुबुनखौ ब्लेम होयै बिथांनि न'खर संसारा गोजोन लाखिनो हादों बेखौ आं इसोरनि खामना खालामबाय थेंक इउ